आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुअर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा। नाथाय राजखान्थियाव दुअर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना। मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन, गोजोना बर' हारिनि थाखाय फैदों। जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो दुअर दाय बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा, मावदोंमोनबो थैदोंमोनबो। नाथाय राजखान्थियाव दुअर दाय सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना। आरो बिसेसके दानि समाव, आगोलाव बड'लेण्डआवबो राजखान्थि होनबा सिलाय बारुद दङमोन, बै समाव एसे दुअर दायमोन। खिन्थु दानि समाव एसेबां शान्ति आरो भारतनि गणतन्त्रआनो बिश्वनि गेजेराव सर्बश्रेष्ठ गणतन्त्र। दा बेबायदि गणतान्त्रिक हादोराव दिनै राजखान्थि फैनानै खालामनो फैना सोरबा दुअर दाय होनना बुङोबा बेथ' माने मा बाथ्रा बुंनो सानो जों मिथिया। मानोना दुअर दायनि परिबेस गैला बेवहाय। रायजो राजाजों रायज्लायनांगो, भट बिनांगो, खामानि मावनांगो, मा मावगोन खोन्थानांगो आरो भट लानांगो। बेनोल'सो। जायखौ मोजां मोनो होगोन, जायखौ मोजां मोना होआ, बेखौ नोंसोरनो बुंनो हायो। बांद्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' जिग' रायनाय होनना बुङो। आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना। गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा, रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा। दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो। आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन, BJP माने माबायानो होन, BPFआनो होन, मालाबाबो बिथांनि मुसाहाखौ बाहायाखै। खिन्थु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो, मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव, जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो। नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया। नंगौ, बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर, बिथांनि जि कटेसन्सफोर, बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर, बेफोरखौ रायखांनाय जायो। जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो, MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों, माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों। दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन, बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों। नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा। आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन, दिनै खालामदों गाबोन बुजिगोन। बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन, हयथ' भटआ बारायगोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा, गावबा गावनो सोलोंनांगोन। मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन, गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों। जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन, गोजोना फैयाखै। दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय, बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों। दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगो, मोजां थासारि दानांगो, सोलोंथायाव जौगानांगो, रांखान्थियाव जौगानांगो। मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय, जोंबो दावगालांनांगोन। दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय, दावराव दावसि खालामनाय, बे थासारिनिफ्राय उदां फैनांगोन। दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान, बियो बर' हारिनि सायावनो दङ। गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो, बिथांमोनजों जों रायजो जागोन, मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन। नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो, जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन, बड'लेण्डनि खोथा रायलायगोन, बिनि गोजोन, बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो। दासो थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा बुंदों, आङो डिसिजों सावरायगोन जाहाथे बिखौ हारिमु आफादनि मावखुलिखौ थाबैनो CRPफोर बिथांमोनखौ बिनिफ्राय गुबुन जायगायाव दोननानै मावखुलिखौ बिथांमोननो हगारना होनाय। मुंख्लंफोरनि थाखाय, मुंख्लं न'खरनि थाखाय बेनो जे NDPनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं न'खर दङमोन, बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो BLTनि, एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं न'खरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। BLTनि 1992 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं न'खर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो BLTनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय प्राय 17 जौनिख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जों होनो नाजादों, जाहाथे मुंख्लंफोरा 1987निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों, फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन, बेवहाय मुंख्लं न'खरफोरनि थाखाय 3% 3% रिजार्भ खालामनाय जागोन, जाहाथे मुंख्लं न'खरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो।